गोजोन फुंबिलि एसबि बड निउज चेनेलाव गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि सानसेनि खौरांखौ फरायनायखौ जागायजेननोसै सोरखारि मावथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दिवाली फोरबोनि सिगां डीए आरो डीआरखौ बांहोनो थाखाय थांखि लाबाय प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदीजों दैदेनजानाय इउनियन केबिनेटआव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट इमप्लयफोरनि डीए आरो पेन्सनारफोरनि डियारनेस रिलिफखौ बांहोनो थाखाय थांखि लाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मावथिफोरा बे मुलाम्फाखौ मोननो हागोन थाखानाय 50% सायाव आरोबाव 3% बांहोनो थांखि लानाय जाबाय दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टफोरनि डीए आरो डीआरआ 53% जासिगोन मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायखौ नोजोर होनानै बेखौ थांखि लादों इउनियन केबिनेटनि बे थांखिखौ मिरुनि मन्थ्रि आइसुनि बैष्णव बिथाङा फोरमायथिदों 53% डीए आरो डियारनेस रिलिफ बांनायखौ 1 जुलाइ 2024 निफ्राय मोननो हागोन अदेबानि बे अक्ट'निफ्राय सानजागोन 3% बांनायजों सोरखारनिया बोसोराव 9,448 कौटि 35 लाख रां खरसा जागोन आरो बेजों 49,18,000 सेन्ट्रेल गभर्नमेन्ट इमप्लयफोर आरो 64,89,000 पेन्सनारफोरा मुलाम्फा मोननो हागोन रुपसी उरां गाथोननिफ्राय दिनै उरां बिरजेनगोन रुपसीनिफ्राय गुवाहाटी आरो रुपसीनिफ्राय कलकातासिम उरां बिरगोन आरो गुवाहाटीनिफ्राय रुपसी आरो कलकातानिफ्राय रुपसीसिमबो उराङा बिरबोगोन मोनफ्रोमबो सप्तानि मंगलबार बिस्तिबार आरो सनिबार बे सानथामाव रुपसी उरां गाथोननिफ्राय उरां बिरगोन आरो गुवाहाटी आरो कलकातानिफ्राय रुपसीसिम उरां बिरबोगोन समफोरखौ नोंथांमोनहा मिथिनानै लानो हागोन समफोरा जाहैबाय मोनफ्रोमबो सप्तानि मंगलबार बिस्तिबार आरो सनिबाराव गुवाहाटीनिफ्राय रुपसीसिम फुंनि 8:20 जागायजेननानै 9:05 सौहैगोन आरो रुपसीनिफ्राय कलकातासिम थांनाया फुंनि 9:30 जागायजेननानै 11:20 सौहैगोन कलकातानिफ्राय रुपसीसिम फुंनि 11:50 जागायजेननानै 1:40 सौहैगोन रुपसीनिफ्राय गुवाहाटीसिम 2:05 जागायजेननानै 2:50 सौहैगोन फोरमायथिनो गोनांदि क'क्राझार जिल्लायाव थानाय रुपसी एयारपर्टआव फ्लाइट बिगनि गेजेरजों उराङा बिरोमोन नाथाय थांनाय 2023 मायथाइनि नभेम्बर दाननिफ्राय मानिबा जाहोनाव उरां बिरनाया बन्द जानानै दंमोन नाथाय बेखौ दा बिरहोफिननो थांखि लाबाय भारत सरकारा एलायन्स एयारनि गेजेरजों उरां बिरहोफिननो थांखि लाबाय एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा पार्लियामेन्टआव रुपसी एयारपर्टनिफ्राय उरां बिरहोनाय बन्द जानायखौ लानानै राव दैखांहैनायनि उनावनो भारत सरकारा फिन एलायन्स एयारनि गेजेरजों रुपसी एयारपर्टनिफ्राय उरां बिरहोफिननो थांखि लाबाय बे लेखायै रुपसी उरां गाथोननिफ्राय दिनैनिफ्राय उरां बिरनाया जागायजेनगोन बेयो गासै रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सासे सोरखारि मावख'गिरिनि न'निफ्राय बान्डोल लाख रां हमनो हादों डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन डिपार्टमेन्टनि आखायाव हमजानो गोनां जादों फिन सासे सोरखारि मावख'गिरि एक्साइज डिपार्टमेन्टनि अफिस सुप्रिन्टेन्डेन्ट पार्थ हाजरिकानि न'निफ्राय 47,30,500 रांखौ हमनो हादोंमोन दिसपुरनि जनता भवननि गुबै गेटनि साखाथियावनो रां लाफुबाय थानाय समाव हमनो हादोंमोन एक्साइज डिपार्टमेन्टनि अफिस सुप्रिन्टेन्डेन्ट पार्थ हाजरिकाखौ बारनि लाइसेन्स बानायनायनि मुङाव गिबियाव 24,500 रां लाग्रोदोंमोन बिथाङा बे समावनो रांजों लोगोसे हमजादोंमोन उनाव गुवाहाटीनि बशिष्टआव थानाय बिथांनि न'आव सिग्रोमहैनायाव 47,30,500 नोगोद रांखौ हमनो हादों डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन डिपार्टमेन्टआ बिटिआरआव जाख्लनाय जानायखौ लानानै रायजो राजाफ्रा पुलिस थानायाव गसर होदों रायजो राजाफ्रा फोरमायथिदों दि बिटिआरआव लुण्ठननि राज सोलिदों अदेबानि लुथिनायनि राज सोलिदों PMAY-नि गेजेरजों न' होनायाव लुथिनाय जादों होननानै अजद होदों बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला कलाइगाव ब्लकनि सिङाव थानाय रानि पुखुरी PCDC-आव 20निफ्राय 30 नखराव लुथिनाय जादों जेरै आबु बाक्कार सिद्दिकनि आइडियाव PMAY-नि गेजेरजों न' मोननो थाखाय एकाउन्टआव 1,30,000 रां हाबदोंमोन नाथाय PCDC-नि मासिगिरिया मोनथाम इनस्टलमेन्टखौबो बख'नानै लांजोबदों नाथाय न'खौ लुनानै होआखै होननानै अजद होदों बेबायदिनो 20निफ्राय 30 नखरनिखौ खालामदों होननानै फोरमायथिबावदों बिथांमोनहा
दा बे जाख्ल'नायखौ लानानै पुलिस थानायाव गसर होनाय जादों सिगांनि समफ्रावबो गसर होबोदोंमोन नाथाय पुलिसा जेबो राहा लाबोआखै होननानै फोरमायथिदों रागा जोंनाय रायजो राजाफ्रा बुंथिबावदों दि प्रमद बर'आ बिसायख'थिनि समाव जाख्ल'नाय गैयै सोरखार सालायनायनि खोथा बुंदोंमोन नाथाय मोनफ्रोमबो पिसिडिसिआव मोनफानि उनाव मोनफा जाख्ल'नाय जादों आरो बे बिफानाव गोबां जाख्ल'नाय जादों होननानै अजदखौ होयो रायजो राजाफ्रा सामुगुरियाव फिन राजखान्थिनि हिंसायारि जाथाय सानसे सिगांसो बिजेपिनि बिसायख'थिनि मावख'नि मोखाङावनो कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनि गारिखौ गोलाव गोलाव लावथि लानानै बुफाय बुसि खालामनाय जाथाय जादोंमोन बेनि अखानायै फिन आरोबाव सामुगुरियाव राजखान्थिनि हिंसायारि जाथाय बिजेपिनि मावथि आश्राफुलखौ कंग्रेसनि मावथिफोरा बुनायनि अजद सिखांदों कंग्रेसनि मावथिफोर हजरत आली साहिल आरो हारुलनि सायाव अजद बेरखांदों ओजोंहाय सानसे सिगांसो जानाय बिजेपि आरो कंग्रेसनि गेजेराव दावहा जानायनि दान्थे बिदान्थेयानो दासिमबो जोबनानै थाङाखै कंग्रेसनिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि आसामाव बेबायदि दादागिरिया सोलिनाय नङा गणतान्त्रिक ना राजतन्त्र सोलिदों होननानैबो सोंथि खालामो बेखौ लानानै पुलिस थानायावबो अजद होदों नाथाय पुलिसाबो जेबो राहा लायाखै आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बेनि सायाव फंसेबो सोदोब बुङाखै होननानै बुंथियो नाथाय आसामाव बेबायदि गुन्दागिरि सोलिनाय नङा होननानै बुंथियो आरो बेबायदि जायोबा रायजो राजाफ्रा बिसायख'थियाव माबोरैहाय बाहागो लागोन आरो बिसायख'थिखौ माबोरैहाय खुंगोन होननानैबो सोंथि खालामो कंग्रेस दोलोनिफ्राय ओजोंहाय बिजेपि दोलोनि बिजाथि दिप्ल'रन्जन शर्मायाबो बिनि सायाव बिजाथि होदों बिजेपिनि सासे दैदेनगिरि बा मावथिनि सायाव गाग्लोबोबा बिनि फिननायखौ मोनफा मोनफा होगोन होननानैबो बुंथिदों दिप्ल'रन्जन शर्माया आसामाव फिन एनकाउन्टार बारग' आल्फा राहुल हाजरिका उफ्रामुं लादेननि सायाव गुलि गावदों आसाम पुलिसा आथिङाव गुलि गावदों जायजों जोखोम जानो गोनां जादों लादेन अदेबानि राहुल हाजरिकाया पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला लादेनजों लोगोसे आरोबाव सानै सुबुंफोरा लोगो नांनानै ONGCनि साथाम गोजौ थाखोनि अफिसारफोरखौ लांखारनो नाजादोंमोन आरो लांखारनानै आल्फानो गथायहैनो नागिरदोंमोन बेखौ खौरां मोननायनि उनाव आसाम पुलिसा संदाननानै दायनिगिरिफोरखौ हमदों गुलि गावजानाय लादेना मराननि थागिबि लादेनजों लोगोसे शिबसागरनि इशरात लातिफ आरो ONGCनिनो एसिस्टेन्ट इन्जिनियार ताहिरुल हुसैन बिसोर साथामजों लोगो नांनानै ONGCनि साथाम गोजौ थाखोनि अफिसारफोरखौ किडनेप खालामनानै आल्फानो गथायहैनो नागिरदोंमोन 6 अक्ट'बरावनो बेलासे समाव किडनेप खालामनो थाखाय थागथियारि खालामदोंमोन आरो शिबसागराव गिदिंथिंबाय थादोंमोन बेखौ पुलिसा स्रोद खौरां मोननायनि उनाव गिबियाव इरशाद हुसैनखौ एरेस्ट खालामदों बेनाव सोंनाय फिननाय लानायनि उनाव लादेनखौबो एरेस्ट खालामदों नाथाय ONGCनि एसिस्टेन्ट इन्जिनियारा खारखोमानानै दङ पुलिसा बेखौनो फोरमायथिदों दि ONGCनि एसिस्टेन्ट इन्जिनियारानो ONGCनि साथाम गोजौ थाखोनि अफिसारफोरनि गासै खौरांखौ हरखुमादोंमोन बिथांमोना अफिसनिफ्राय माब्ला ओंखारो अफिसाव बबे समाव फैयो माब्ला फैयो आरो माब्ला फैया बेफोर गासै डिटेल्सखौ आल्फानो हरखुमादोंमोन बे लेखायै बिसोरो 6 अक्ट'बरावनो किडनेप खालामनो थाखाय शिबसागराव गिदिंथिंबाय थादोंमोन बेखौ उनाव पुलिसा खौरां मोननायनि उनाव गिबियाव इरशाद हुसैनखौ एरेस्ट खालामदों बेनि उनाव सोंनाय फिननाय लानायनि उनाव बारग' आल्फा लादेनखौ एरेस्ट खालामदों नाथाय लादेना पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नागिरनायाव पुलिसा लादेननि आथिङाव गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों तामिलनाडुनि चेन्नाइआव गोबां दैबाना जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव चेन्नाइनि 300 ओनसोलफोराव दैजों लोमसावदों जायनि जाहोनाव मैयानि दिनाव स्कुल कलेज सोरखारि फसंथानफोरखौ बन्द खालामनो गोनां जादों नाथाय गोनांथार सिबिथाय जेरै पुलिस फायार सार्भिस बायदिखौ बन्द खालामनाय जायाखै दैबाना जानायनि जाहोनाव लामा सामा न' बां गासैबो लोमसावजोबदों आरो माखासे ओनसोलफोराव गारि मटरफोरखौबो दैया बुखारनानै लांनायखौ नुनो मोननाय जादों दैबानानिफ्राय रैखा खालामनो थाखाय 200 नावखौबो थागथियारि खालामनाय जादों आरो 931 रिलिफ केम्प बा बादा बानायनाय जादों फैबाय थानाय समाव गोबां अखा हाबावगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाननिफ्राय ओजोंहाय दैबाना जानायजों गोबां सुबुंफोरानो भुगिनो गोनां जादों जानाय लोंनायाव आंखाल गोग्लैनायजों लोगोसे थांलाय फैलाय हान्था मेलायावबो गोबां गोहोम गोग्लैदों होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय सुबुंफोरा थाव लांग्रा टेंकि बेफ्रुनानै सा 90 सुबुङा थैनो गोनां जादों आरो गोबां सुबुङानो जोखोम जानो गोनां जादों थाव लांग्रा टेंकि बेलथायोबा सुबुंफोरा थाव लायनो थाखाय होंगो दोंगो जाहैयो नाथाय बे समावनो थावा बेफ्रुयो जायजों बेबायदि जाथाय जानो मोनो थिग बेबायदिनो जाथाय जाबावबाय नाइजेरिया हादरावबो नाइजेरिया हादरनि जिगोवा रायजोआव जानो मोनदों बे दुखुनांथाव जाथाया पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि समाव गेसोलिन टेंकारखौ गारि सालायग्रा सामलायनो हायैनि जाहोनाव गारिया बेलथायदोंमोन नाथाय गारि बेलथायनाय लोगो लोगोनो गोबां सुबुंफोरा बेयाव थाव लांनो थाखाय होंगो दोंगो जाफैदोंमोन नाथाय दुखुनांथाव थाव लाफुबाय थानाय समावनो
टेंकिया बेफ्रुनानै रोहो रोहो अरजों ब्लावदों जायजों सा 90 सुबुंफोरानो खामथार जानो गोनां जादों आरो गोबाङानो गाज्रि खामजानो गोनां जादों इमारजेन्सि सार्भिसखौ लेंहरदोंब्लाबो गोबां सुबुङानो बे समसिम खामथार जानो गोनां जाबायमोन आरो बेबायदि जाथाया नाइजेरिया हादरावल' नङा जोंनि भारत हादरावबो जाखांबाय थाव टेंकि बेलथायनाय लोगो लोगोनो सुबुंफ्रा थाव लायनो होनानै होंगो दोंगो जाहैयो नाथाय थाव लाफुबाय थानाय समावनो थाव टेंकि बेफ्रुनानै अरजों ब्लावो जायजों बेफोरबायदि जाथाया जानो मोनो नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आश्राफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 3 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो गोजोन्थों